गिबियावनो आंनि सुसि बेबी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय नैबे थालिरखौ लानानै आरो आंनि नालेंखर गन्थंखौ लानानै नोंथांमोनखौ बरायबाय दिनै आङो माने मोनसे ब्लग लानानै फैलायबाय बेनो जाहैबाय थालिर फिथा सावनाय नोंथांमोनाबो जानो मोजां मोनोब्ला सावनानै जा आंबो दिनै गरमब्लाबो सावनानै जानो नागिरदों स' गासैबो आंनि फिथा सावनायखौ नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर टें टें थ'रा बिदिब्ला बेगर खालामनांगौ आरो एक्सट्रा खालामनांगौ बेगरबो मादागोराबो बेयाव थालांजोब्बाय आरो लोगोफोर नै बेबायदि जाबाय बेयाव फिथा गुन्दैखौ लगायगोन आरो दा लोगोफोर माइरं गुन्दैखौ लगायगोन दा बेखौ गानहोसिगोन दोनगोन दा बिदि एक्सट्रा जाबाय लोगोफोर थालिर आथियानिया साबसिन जायोनो आरो बेलेग थालिरफोरखौबो जाजायो ओमफ्राय बेलेग थालिरफोरा माने गोफा बिदि माबा माबि बाहाय बोरैबा मोनजायो आरो ओमफ्राय दा थालिर आथियानिखौ आं थालिर आथियानिखौनो सावनो नागिरबाय आरो ना लोगोफोर थालिर आथियानिया साबसिन जायोनो बे थालिर गिदिरनिया बेगर गोनांनिया बेखायनो बनायबाय आङो बेखौ होजोबला जाबाय दा इसिनि जाबाय इसिनि ओंखारबाय लोगोफोर इसिनि ओंखारबाय दा बानायनोसै थालिरखौ होग्रोबाय आं जोबोर जानो गोथाव मोनो आरो ना लोगोफोर नोंथांमोनासो माबायदि मोनो मिथिया आङो गोथाव मोननायखायनो सावनानै जानो नागिरदों नै अन गुन्दैखौ होनोसै होजोबसै बारा जाबाबो खम जाबाबो खायसेयाव दै होलायनो हादे लोगोफोर संख्रि इसे सिनि इसे नांगोन दुइसु जायो ओमफ्राय सिनि इसे माने बेनो गोदैखा सिनि होबाबो जायो थेवबो माने दुइसु बोरैबा जागोन होननानै आङो सिनिखौ बाहाय होनोसै आरो दै होलायनाङा खोमा आयौ थालिरा बारा जाबाय दांलै नै थालिरा बारा जाबाय माने गल गल जाबाय आरो माबायदि जायो नायनोसै नै मोनसे सावबाय थादो नै इदिबो नायनोसै आरो ना लोगोफोर बनायना लाखाबा साबसिन जायो सावनायाव माने इदि बनायबाय थाबा दिगदार ना आरो लोगो थाबा साबसिन जायो दा आङो हारसिंसो सावो नालाय ओमफ्राय दिगदार जायो आरो बनायना होग्रा सासे थानांगौ खामबायसो नामा इदि खालामसै इदि खालामनानै सावसै आरो नायबा बुंसै मोजां मोनाखै गुरै जादों wow di boleh pecah ada lagi फिथाया सावखांबाय लोगोफोर फिथा सावनायावनो मोनालायबाय नै माबायदि जादो जाना नायनोसै गोथावानो
बायनिखौलाय बेसेबांथो जानो न'आव सावनानैबो जानो नायनांगोन ना लोगोफोरना स' एसेनोसै आंनि भिडिअ'आ जास्ट आंनि बनायनायखौ